माथो आदासो फैदों औ ओमफ्राय मा खालामबाय थादों नोंसोरलाय ए बै न' सिङाव फिल्म नायदोंमोन जोङो र' आदा सियारलायना देलाय होमबालाय जिरायफै आदा जागोन दे ओमफ्राय आब'आलाय बोरो न' सिङाव दङ लिंहैलाय र' लिंहैनां ए माथो निजोमसोलाय माबा फिल्म नायगासिनो दंमोन बा मा फिल्म नायदोंमोनलै ओमफ्राय माथो नोंलाय मैया फैगोन होनदोंमोनलाय हे मैया फैनो सोलाबाखिसैलै न'आव एसे खामानि दंमोन ओमफ्राय माथो नोंसोर फिथा सावदों नों जाम्बा दाख्लैनो फैनो रोंदिया बा सावबा फैनो रोङा जाम्बाया सावाबासो फैयो नोंसोर आं फैबाथाय सावखाया नालाय ब्रा नोंखौ दाखालैनो लिंखादों माथो माला लिंनायानो आंखौलाय दाख्लै लिंनाया ओमफ्राय अनामिका माबा आं नोंनाव साइन्सनि नटबुकसो लाना फैदोंमोन आं कपि खालामना होफैफिनगोन थां लाना फै ओमफ्राय थाबैनो होफैफिननांगोन खिन्थु होफैगोनलै एकदम आं कपि खालामना लागोन आक' ओमफ्राय नोंसालाय मा ओंख्रि जाखो दालि ओमफ्राय नासोमोन ओंख्रिया दै लोंनि लाना फैलाय र' लायनि ओमफ्राय बिमा गथ'फ्रा ओंखाम जाबाय जाखांबाय बिसोरो जों सानैल'सै फैदो आहाबो ओंखाम उखैबाय थाब फै थौलां आं माइ बेरखाङाखै नै माइ बेरदों थाब फै थाबनो कपि खालामना थाबनो लाफिनखा जागोन दे होफैगोन आं थाबनो कपि खालामनानै एकदम जागोन बायदि आदा दैया ए गोथावमोन ना आदा दैया बिराद गोथाव नोंसानि दैया गोथावखा जोंहाना दैया नंगौ दे थांसै आं ओमफ्राय ना नोंखौ ओमफ्राय थाबैनो होफैफिन गाबोन होफैगोन दे आं बेखौ आदै थांसै औ आदै थांनोसै दे थां दे होमबालाय दे थुदो ओंखाम जाहैनोसै बिफा आं बिसोरनि थांलाय फैलायखौ बारा मोजां मोनाखिसै दै हा माथो जालायखो नोंहालाय सोरनिथो खोथा बुंखो बैनि जोमनि अन्थाइबारिनि थांलाय फैलाय सामफ्रामबो आं साबजानाय मोनाखै बिमा फैदो ओंखाम खुरफैदो बेहाबाथाय मा जाबाय थायोथाय लोगोजों लोगो फैनायखौनो गारिफोरखौ ड्राइभारा हगारा नामाब्रा नै बारजोंसो बिरखोखोना माखो बिलाय नै मा लला जाखो आवगायथ' बिदि नङामोन ना बियो बायबायसो नामा बिलाय
गोदानावथ' बिदि लला नङामोन ना है खावला खावलि ड्राइभार बिलाय ड्राइभार थासेयावबो आं हगारनांगौ नालै है हगारालां हगारबाय थानो सोलाबालां Roda Nizam, share lana fini. लाना फैदे No, Zira Nizam. थां दै लाना फैलाय दै लोंनि आं आदै ओमफ्राय आदै नोंसिनालाय मा बहा बहा थांलाय फैलाय खालामबाय थायो नोंसोरलाय ओमफ्राय रानि नोंसिनालाय मा थांलाय फैलाय बबाव थाङो बबाव मायो नोंसोरलाय बिदि गैया बिजौ गैया थांलाय फैलाय लोगोफोरनावसो थांदोंमोन जों आफा हा लोगोफोरनाव थांनाया एसे गोबाव जायो नामा नोंसोरो ओमफ्राय आदै नोंबो खोनासं आं बांद्राय मोजां मोना बिदिखौ गुलि थांलाय फैलायल' आं मोजां मोना दै आदै बेफोरखौ बुंनायफोरखौ गाज्रि दामोन दे दैया लोंखांबा थांदोसो आदै दे थां ओमफ्राय निजोम नों आफानि बुंनायखौ गाज्रि दा मोनसै दे प्लिज आफाया बिदिनो बुंखायो नों आफानि बुंनायखौ गोसोआव दाला दे जेबो नङा आं जेबो गाज्रि मोनाखै दा आं थांसै दे होमबा जागोन दे बाय हा बिमायालाय माथो सानमारखो आंलाय माथो साननो थांनांगौबालाय थांगोन आरो सोंना नायनोसै खनसे मोनबोबायनोबो हागौ होद बिमा गोराब नुहुरदोलां मोनबोगोनखो जेरैबायदि बेसा बिफायाबो गोदोनि मिथिखायो आं बेखौ अब्लाबो खनसे थांना नायनोसै बिफा नों नुवाखै बाबुआ माबायदि आखल जालांगासिनो दं गिजानो हिनजावफोर मोनबाय बायोबा आखलफोरा सोलायलांगोन खोमा बिफा अब्लाबो आंहा गिनाय दं दै बिमा बोरैबा खिन्थु आंनि मान सनमान थांनांगौबा नोंसो मोनगोन बिमा खिन्थु नोंनालाय रावालाय माथो खेंख्रा फिसानि नांगौखौथ' जेबो बुजिया हा माथो बुजियाखै जालायखो आंलाय नुवाखै गथ'आ माबायदि जालांगासिनो दङ हा बुजिखानानैथ' बुंदोंना आं बिमा दे जिखियानो जादोला थांगोन दे आं दे बिमा आं दसे गोलांहैग्रोनोसै हा दे ओइ बिमा गिसिबा लाना फै आं जोबोद गरम मोनबाय दे जागोन दे माबार लाबोलै माबार मा एफा गोबाव नेबाय थानांगौ नामा आं नोंखौ दे थाबैनो फै माबार दे थाबैनो फै माबार एफा गोबाव जायो सोरबा नेनोसो बालायलांबायमोन आं गोबाव जाखागोन दा बिसोरनियाबाथाय खालि स्कुटिल'
आंखौबा फोरोङा बे आब'आ नोंहालाय मालाथो फोरोंजानायनो आंजों माखौबा मिथिखादो आं नोंसोर सानैखौ थो जाम्बि बिदि जायो नङाब्रा मालाय बे निजोमा फोरोंजानो होननायखायसो आंलाय बेखौ फोरोंदों दा मिथिखाबाय दे नोंसोर सानैखौ मा मिथिगौ देलाय मिथिगौ आरो जायखिजाया बुंलाय मा मिथिगौ मानो बुंगोन नंखाय बुंखानाङा आब' हगार फै निजोम जोङो थांसै दे थां नोंसोर सानैयानो खामानि गैया नङाबालाय बिदिबालाय दे गाखो लामानिफ्राय फोरोंसां नोंखौ बैद्र हासुनि हासुदैया गोजा जादों माथो मोनायाव लोंनाय बारा जादों ओइ मा दाबो जाया नामाब्रा एफा है गोबाव नामाब्रा हासुला मोना नामा थौ बेथ' अनांगासिनो नङालाय नंगौथ' गनाय नंला होजागोनलै बे बसजों बेथाया थौ बसजों खोन्थानांगौ फै थौ